खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब खोनासंनो मोजां मोनग्रा बयबो नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बराय हरग्रोबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ दिल्लीयाव जानो गोनां बड'लेण्ड महोत्सवआव रेलगारिजों थांबाय थानाय समावनो एलार्म सेनखौ बोनायनि सन्देहजों सनितपुर जिल्ला माइनावस्रिनि मनिन हाज'वारिखौ बिहारनि छाप्रा जिएनआव आरपिएफआ हमदों होननानै मिथिना मोननाय जादोंमोन आरो मनिन हाज'वारिखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाबजों दिहुनफिनबाय होननानै मिथिनो मोनबावनाय जादों। मोनसे दुखुनांथाव रादाब दुखुथिया बर' नखरा गाबै गाबै रायजो राजाफोरनि आरो बिटिआर सोरखारनिसिम हेफाजाब नागिरदों। नखरनि बिसि फिसाफोरखौ जाहोनांगौखौ साननानै गसाइगावआव हाजिरा मावहैनो होनना साइकेल लाना लोगोफोरजों ज' ओंखारलांफादोंमोन। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय दबाहाइ गामिनि गलपा चन्द्र ब्रह्मआ बेयावनो गंसे गारिया गलपा चन्द्र ब्रह्मखौ सौख्लायना गालाङो। बेयावनो गोब्राब जोखोम जानायजों बिथांखौ सोनाब बंग'नि कचबिहार मिसन हस्पिटालाव ट्रिटमेन्टनि थाखाय दोनहैनाय जादों। नाथाय गोबांथार रां खरसा नांगौनि थाखाय गलपा चन्द्र ब्रह्मखौ हस्पिटालनिफ्राय बख'नो हायाखै होनना गलपा चन्द्र ब्रह्मनि अनसुलि बिसिया फोरमायथिनानै होदों। बेनिखायनो गलपा चन्द्र ब्रह्मनि बिसिया गाबै गाबै रायजो राजाफोरनि आरो बिटिआर सोरखारनि हेफाजाब नागिरदों। हेफाजाब हरनो थाखाय होखानाय एकाउन्ट नाम्बार 3795501328 आव नोंथांमोना हरनो हागोन। हादोरनि रैखाथि हान्जायाव साख्रि मावनो गोसो जानाय लाइमोनफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। फैगौ 22 नबेम्बरनिफ्राय 26 नबेम्बरसिम क'क्राझारनि सरायखला आसाम पुलिस 7 एपिबिएन केम्पआव बिटिआरनि मोनबा जिल्लानि थाखाय जर'खा टेरिटरियेल आर्मिनि रिक्रुइटमेन्ट खुंनो थांगासिनो दङ। खुंजानो गोनां टेरिटरियेल आर्मि रिक्रुइटमेन्टनि थाखाय बिटिआर खुंथायनि स्पर्ट एन्ड इउथ वेलफेयार बिफाननि बानजायनायाव बिटिआरनि मोनबा जिल्लानि दाब दाब थावनियाव फैगौ 17 नबेम्बरनिफ्राय प्रि रिक्रुइटमेन्ट ट्रेनिं होनो थाखाय साखाफारा जादों। बेनि सोमोन्दै आबुं बाथ्राखौ बिटिआरनि गेलेमु आरो लाइमोन अनसाय बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथांमोना मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों आबुङै फोरमायथिना होनायखौ नुनो मोननाय जादों। अल आदिभासि स्टुडेन्ट एस'सिएशन अफ आसाम क'क्राझार डिस्ट्रिक्ट कमिटिआ गोजाम आफादखौ सिफायना गोदान आफाद दाफिननो गसाइगाव टाउननि साखाथियाव थानाय हारापुता आलासि थाग्रा न'आव गोजाम आफादखौ सिफायना गोजाम आफाद दाफिननो क'क्राझार डिस्ट्रिक्ट कमिटि आसाया गोदान आफादनिनो गोदान आफादगिरि हिसाबै कर्नेलियास हसदा आरो नेहाथारि हिसाबै क्रिस्ट'फार टुडुखौ दोननाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। जिल्लानि गेजेरावनो गोसो बोथावना राज फुजायाव खौसेथिनि दौलें मोनसे एंगारनो हायै सुरनाय फोरथिखौ लानानै उदालगुरि जिल्लानि मुंख्लं फोथार टंला थानानि सिङाव थानाय पलाहगराव गं 20 गामिनि रायजो राजानि हेफाजाबाव श्रीकृष्ण राज फोरबो फालिथाय आफादा श्रीकृष्ण राज फोरबो खुंनो गुवारै साखाफारा खालामदों। गिबि खेबनि थाखाय खुंजानो गोनां गुवार सानजा टंला ओनसोलनि रायजोफोरा एबाराव मिथिंगायारि उदां थासारियाव फोरबोनि गोजोननाय लानो हागोन। फैगौ 15 नबेम्बरनिफ्राय 21 नबेम्बरसिम खुंजागोन राज फुजा फोरबोआ कुलसी दैमानि जिं हायेनाव मिथिंगायारि नायथावना थासारियाव सिबियारि रायजो राजाफोरा नुनो मोनगोन बृन्दाबन कृष्णनि रासलीलानि गुबुन मेहेरगोनां नुथाय। मुंदांखा नायजाबगिरि पबित्र राभानि सुजुनायाव बे राज फुजा फोरबोआ खुंजागोन। गिबि सानखालि राज फोरबोनि गाहाय दरखंआव बेखेवगोन आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिथां बिस्वजित दैमारिया खुंथाय आफादनि गाहाय नेहाथारि मुकुट चन्द्र डेका आरो दिदोम खुंथाय आफादनि गाहाय लिंथुमगिरि हिमांशु राभाया गासै धोरोम सिबियारिफोरखौ नुजाथिनायखौ हास्थायदों। थांनाय सानाव क'क्राझारनि साबा खौरांगिरिफोरनि मोनसे हान्जाया
बिसमुरिनि सनापुराव मोनसे जाब्रबथायजों मोगा-मोगि जानांदोंमोन। जिल्लानि सिङाव थानाय झारबारिनिफ्राय खौरां बुथुमनानै क'क्राझाराव फैफिननायनि उनावनो खौरांगिरिफोरनि गारिया बिसमुरि सनापुराव जाब्रबथायाव गोलैदोंमोन। बिसमुरिनिफ्राय हलथुगाव जानानै क'क्राझार फारसे फैबाय थानाय समावनो सनापुर खोला बिसमुरियाव दालांनि रेलिंआव सौग्रावनानै बे जाथाया जादोंमोन। जाब्रबथायनि जाहोनाव कारनि सिगांनि बाहागोआ गाज्रि जादोंमोन, जायनि जाउनाव सिगांनि मासियाव जिरायनाय क'क्राझारनि गागि खौरांगिरि अशक कुमार बर्मनआ फारसे आखाइ बायनायजों लोगोसे गोब्राबै जोखोम जादोंमोन। जाब्रबथायाव क'क्राझारनि गागि खौरांगिरि सुरज मोसाहारिजों लोगोसे निउज 18, प्रतिदिन टाइम्स खौरां बिजोंनि केमेरामेन प्रणब मोसाहारि, खौरांगिरि गेवलांसार नार्जारि आरो राइजिं बड'लेण्ड पर्टेलनि खौरां बिजोंनि खौरांगिरि डेभिड बसुमतारी मोना फिसा फिसा जोखोमाव गोग्लैदोंमोन। बे जाथायनि सायाव खौरांगिरिखौ सुलाद लाफैदों एमएलए लरेन्स इस्लारि आरो बिटिसिनि एमसिएलए देरहासार बसुमतारी बिथांमोना। दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अननानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।